आच्छा नों बेखौ मा बानायनो नागिरदों हा मा बानायनो ताजमहल है फाग्ला बिराद फाग्ला फाग्ला गोसोखांलै नों मानसिया गुड बाय गया गोदाव सोराव जाथारै बुस्थुखौ गोसोखांखायो लाजाखाया बिराद फाग्ला फाग्ला गोसोखाङो खामानिया मोनसेबो साक्सेसफुल जाखाया बड'लेण्डनि नोगोरमाया मामोनलाय सुइजारलेण्ड माबा मामोनलाय डिमापुर रायजो अभी मजा आएगा ना भिड़ो मासि जाजोबखो भाई मजा आया नोंथांमोना देखा आपने लापरवाही का नतीजा है दा जोंनि बड' रायजोखौ मा होनोमोनलाय दा देलाय एसे मोजां होनलाय बड'लेण्डनि राजाया सोरमोनलाय दा बड'लेण्ड नङामोन बड'लेण्ड राजाया सोर दा कामरुप राजा इसकी गारंटी मैं नहीं दे सकता जाबाय दे सनाबादाम सानाबा जारला राजा नै दाबायदियावथ' जाबाबो जाख'नो हाला नै बे अमा आदाराव थांबाय आरो अमा आदार दानदों बे बड'लेण्डखौनो माबा सुइजारलेण्डबो होनो नामा रुको जरा सबर करो बोला धक्का मुक्की नहीं करने का ना मा होनदों दे गुलुंखौ सोरलाबा दे एसे बुंलाय सोरलाबा नरकासुर महाराजा लागा